ख्रिस्ट'नि अनजाग्रा बिसाफोर, बे बुहुमाव गोबां सुबुङानो मानियो दि बिसोरनि आखायाव फैसा थाब्लानो गासैबो जाफुंसारजोबगोन होननानै। नंगौ, राङा न'खौ बायनो हायो, नाथाय न'आव न'खरनि गोजोननायखौ होनो हाया। राङा मुलिखौ बायनो हागौ, नाथाय गोग्गो देहाखौ बायनो हाया। नंगौ, राङा बैसां बायनो हायो, नाथाय मोजां उन्दुनायखौ होनो हाया। राङा बुहुमनि गासै बेसादखौनो होनो हागौ, नाथाय बियो माब्लाबाबो गोजोन आरो उदांस्रि होनो हाया। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नायगोन दि जिसु ख्रिस्ट'आ रांनिख्रुइ देरसिन। येस अनजाग्राफोर, जिसुआनो गुबै धोन, जिसुआनो जिउनि फुंखा आरो जिसुआनो जोबनो गैयै जिउनि बानस'नाय। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनै जोङो बे बिसयआवनो बाथ्राखौ नायगोन, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ रांनिख्रुइ देरसिन। दे अब्ला जोबजासिम गोसो होनानै नायगोन। सेथि, राङा मा मावनो हायो आरो माखौ मावनो हाया, जों बे बेलायाव नायग्रोगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, राङा मोनसे राहा। बेयो गोनांथार, नाथाय जोबथा नङा। जानाय लोंनायखौ बायनो हागौ, नाथाय उखैनायखौ फोजोबनो हाया। सनानि साजायग्राफोरखौ बायनो हागौ, नाथाय सैथो सन्मानखौ बायनो हाया। बेंक बेलेन्सफोरखौ बानायनो हागोन, नाथाय बिखानि रैखाथिखौ हाया। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोना रायथिनानै दोनखादों, 1 तिमथि 6:10, इनायनि गुदिया रां लुबैनायानो। बेनि माने राङा गोरोन्थि नङा, नाथाय रांखौ लुबैनाया, अननाया गोरोन्थि। नैथि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'आ रांनिख्रुइ मानो देरसिन? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, रांनि गोहोआ जोबथानाय गोनां, नाथाय जिसु ख्रिस्ट'नियाव जोबथानाय गैया एबा जोबथानाय थाया। बिनि उनाव जों नुबावो दि राङा जिउनि माखासे बुब्लिफोरखौ गोरलै खालामनो हायो, नाथाय जिसुआ जोबनो गैयै जिउखौ होयो। राङा केबल बे बुहुमावल'सो सोलियो, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बुहुम आरो सोरगोसिम दं। बेनिखायनो मार्कुसनि 9:32 ओरैहाय बुङो, सोरबाया संसारनि गासै दोहोनखौ मोननानै गावनि जिउमाखौ खोमाब्ला बिहा मा मोनदेरनाय दं? अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो बाइबेलाव थानाय सासे धोनि सेंग्रानि बाथ्राखौ एसे गोसोखांहोफिननो हास्थायदों। सानसेखालि बे धोनि सेंग्राया जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैनानै एरैहाय सोंफैदोंमोन, फोरबु, जोबनो गैयै जिउखौ मोननो थाखाय आङो मा खालामनो नांगौ? बेबायदि होननानै धोनि सेंग्राया जिसुनियाव सोंफैदोंमोन। आरो जिसु ख्रिस्ट'आ बै समाव फिननाय होदोंमोन, नोंनियाव जि धोन दौलतफोर दङ गासैखौबो फाननानै गोरिबफोरनो होदो आरो आंनि उन उन फैदो होननानै जिसुआ बुंदोंमोन। नाथाय बै सेंग्राया गावनि धोन दौलत, बै रांखौ नागारनो हायाखसै आरो बियो जिसुखौ नागारनो गोनां जाबाय एबा जिसुखौसो नागारबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राया जोंनो बेखौ गोसोखांहोयो दि राङा जोबनो गैयै जिउनि लामाखौ खेवनानै होनो हाया। बे लामाखौ केबल जिसु ख्रिस्ट'आल'सो खेवनानै होनो हायो। बे बाथ्राया जोंखौ बेखौ गोसोखांहोदों। नायगिरि नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'आसो गुबै खाजानाया। बे बिसयआव इसोरनि बोसोन माथाइनि 6:20 ओरैहाय बुङो, मानोना जेरावनो नोंनि दोहोन, बेयावनो नोंनि गोसोआबो थाफ्लायगोन। गोसो एबा बिखाया राङावल' थायोब्ला जिउआ लांदां जायो, नाथाय बिखाया एबा गोसोआ जिसुआव दङब्ला अब्ला जिउआ ओंथि गोनां जायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, राङा जेखौ होनो हाया बेखौ जिसु ख्रिस्ट'आ होनो हायो एबा जिसु ख्रिस्ट'आ होयो। सेथि, नंगुबै गोजोनखौ होयो, जहन 14:27। नैथि, नंगुबै खुसि, जहन 15:11। थामथि बाथ्रा, नंगुबै मिजिं, रमारि 15:13। ब्रैथि बाथ्रा, जोबनो गैयै जिउ होयो, जहन 3:14। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनैनि मुगायाव सुबुंफ्रा क्रर थाखा फैसा, रांफोरखौ खामायनानै लादों, नाथाय गोसो इसिङाव बिसोर गावखौनो आबुं जायाखै, आरोबाव नांबावगौ आधुरा बायदि मोनबाय थायो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जेसेबांखि लाख क्रर थाखा थाया मानो, गोसो बायनाय, नारसिननाय, गिनाय, बेफोर गासैबो दिन्थियो दि राङा माब्लाबाबो जिसुनि जायगाखौ लानो हाया। मोनसे गुसुं बाथ्रा बुंनो नागिरदों, बे जाहैबाय सासे कररपति फालांगिरिया गासैखौबो खोमाना लादोंमोन, नाथाय जेब्ला बियो जिसुखौ मोनदोंमोन अब्ला बियो बुंदोंमोन, दा आं बुजिबाय, रां खोमानाया दुखु गोनां, नाथाय जिसुखौ मोननाया जोबनो गैयै मुलाम्फाखौ मोननाय। बेबायदि होननानै बै धोनि मानसिया बुंदोंमोन।
अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेखिनियावनो मोनसे सोंलु फैनो हागौ जोंनि गोसोआव बा गोबां सुबुंफोरनि गोसोआव फैगोन जे जिसु ख्रिस्ट'आ माबायदि रांनिख्रुइ देरसिन जानो हागौ, गिदिरसिन जानो हागौ होननानै हयथ' गोबाङा साननो हागौ। बिनि फोरमान दं, बेखौ नोंथांमोननो बे बोसोननि गेजेरजों दिन्थिना होनो हास्थायदों। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन माथाइनि 6:33 सिरियाव, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनो जे जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ गिबियाव नाजावगोन एबा जिसु ख्रिस्ट'खौ गिबि थावनि होगोन, अब्लाना जिसु ख्रिस्ट'आ गासै जोंनि गोनांथिफोरखौ, नांगौफोरखौ सुफुंनानै होजोबगोन। जिसुआ होनाय बै रांखौ जों मोजाङैबो बाहायनो रोंनो नांगोन, जेरैहाय गैजायैफोरनो मदद होनाय, इसोरनि रायजोनि थाखाय आरो बिनि खामानिनि थाखाय बाहायनाय, गुबुननि आशीर्बादनि थाखाय थोनहरजानायनि 20:35 सिरिया बुङो, नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे बाथ्राया सैथो। लाइफ मेटेरियेल जिनिसफोरा जोबगोन एबा सानसे जोबलांगोन, नाथाय इसोरारि धोना अरायसम थागोन। बेनिखायनो जोङो आत्मायाव धोनि जालांनांगौ। केबल संसारनि रां, फैसा, थाखा फैसायाव धोनि जानाय नङा, बे जाहैबाय आत्मायाव धोनि जालांनायनि बाथ्रा। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, गोबां फोथायसुलाफोर, गोबां फोथायसुलिफोर, गोबां धोरोमनि खामानि मावग्राफोर, पास्टरफोर, दैदेनगिरिफोर, जायफोरा गोरिबैनो गोबां रंजानो हादों, मानोना बिसोरनि धोना जिसु ख्रिस्ट'आनो। जायानो जिसु ख्रिस्ट'खौ धोन होननानै साननानै लागोन, बैसोर व्यक्तिफोरा बुहुमनि बै रांफोराव लोरबांब्लाबो, बुहुमनि बै रांखावरियाव दुखिया, गोरिब जानानै दङब्लाबो बिसोर सुख सान्तियै थानो हायो। नाथाय गोबां धोनि सुबुंफोरा धोनाव गबना गोमालांबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर एबा नायगिरिफोर, राङा गाज्रि नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि देरसिन नङा। रांहा जोबनाय दं, नाथाय जिसु ख्रिस्ट'नियाव जोबनाया गैया। नंगौ, राङा गोनां, नाथाय जिसुआ बेनिख्रुइबो गोनांथारसिन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथाङा मोनसेखौ सायख'नानै लानो नांगोन। राङानो गासैखौबो होनो हाग्रा होननानै सानगोन ना जिसु ख्रिस्ट'आसो गासैखौबो होनो हाग्रा होननानै नोंथाङा सायख'गोन? राङा जोंनि सिफियाव, जोंनि न'आव, जोंनियाव थानाया मोजां, नाथाय गोसोआव केबल जिसु ख्रिस्ट'ल' थानो नांगौ। बे गोसोआव फैसाया, राङा, धोन दौलतआ जायगा मोननो नाङा। बे गोसो सिङाव केबल जिसु ख्रिस्ट'आ जायगा मोननो नांगौ। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ ओरैहाय बुंदोंमोन, आंनो लामा, आंनो सैथो आरो जिउ, आंनि अनगायै आफानिसिम रावबो थांनो हाया होननानै जहननि 14:6 सिरियाव बुंदोंमोन। ख्रिस्ट'नि बिसाफोर, अनजाग्रा नायगिरिफोर, जुदि दासिम नों रांखौ बयनिख्रुइबो देरसिन सानदोंमोनब्ला, अब्ला सैथोखौ मिथिनायनि सम जाबाय। जिसुआनो बयनिख्रुइबो देरसिन धोन। जिसुआनो गोजोन, खुसि आरो बासायजानायखौ होयो। बिनिखायनो आं नोंथांखौ हांख्रायहरो बे भिडिअनि गेजेरजों, जिसुखौ दिनै नोंथांनि जिउनि धोन बानाय, मानोना जिसुआ रांनिख्रुइ देरसिन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना दिनै बे भिडिअआव जि इसोरनि बोसोनफोरखौ मोननो हादों, बेखौ मोननायनि गेजेरजों नोंथांमोना मा रोंखो, नोंथांमोना मा सानखो? थारैनो नोंथाङा मा सानो? राङा देरसिन ना इसोरा देरसिन? बेखौ नोंथांमोना कमेन्टआव आंनो नोंथांनि रोंगौथिखौ मोनथिहोदो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोंनि गेजेराव गोबां सुबुंफोर दङ, गोसोआव धोन दौलतनो जायगा होनानै दोनदों, जेराव आं गिबियावनो नोंथांमोननो सासे धोनिनि बाथ्राखौ बुंदोंमोन। बेबायदि गोबां व्यक्तिफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ, गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, जायफोरा धोनखौ गावनि गोसोआव जायगा होनानै दोनदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ गोसोनिफ्राय गोजानाव दोनदों, होखारहरदों। नाथाय इसोरनि बोसोनफोरा दिनै जोंखौ मोनथिहोदों, दिनै जोंनो मोनथिहोबाय जे रांनिख्रुइ जिसु ख्रिस्ट'आ देरसिन आरो जोंनि गोसोआव जिसु ख्रिस्ट'आ जायगा लानो नांगौ। नंगौ, जोंनि पकेटाव, जोंनि सिफियाव रां थाथों, जोंनि बेगाव रां थाथों, जोंनि बेंक बेलेन्स, बेंकआव रां थाथों, नो प्रब्लेम। नाथाय जोंनि गोसोआव बे राङा जायगा दा मोनथों, जोंनि गोसोआव जिसुआसो जायगा मोनथों। अनजाग्राफोर, आसा खालामदों नोंथांमोना जुदि नायनानै माबा मोनसे सोलोंदोंब्ला भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामगोन
आरो लोगोसेनो मोनसे लाइक खालामदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन फैबाय थानाय समाव नोंथांमोना जेन बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। जेब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामगोन अब्लाना अलखौ नोंथाङा फुनानै लागोन जेब्ला आं शर्ट्स भिडिअफोर हरगोन बेखौबो जेन नोंथांमोना मोनो। दे अब्ला दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।